बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जों दिनै माने मा होनो ना सानो नागिरदों आरोना, टिफिनाव ना सायो। बे टिफिनजों ना सागोन, ओमफ्राय जोङो मा लागोन नोंथांमोननो खिथागोन। नैयो जाबाय जुमाय गोसोमनि अफ्रि, ओमफ्राय नैयो जाबाय आथा आरोना, आथा ओमफ्राय जुमाय गोसोमनि अफ्रि, ओमफ्राय नैयो जोंनि बर'नि जुमाय गुफुरनि अफ्रि आरो। बेखौ लगायनानै टिफिनाव सोनानै जि खाथेगोन। नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला जास्ट नायलांबाय थादो। बेखायनो दा मेन सुबुनसिरि दैमायाव साहैगोन। बे दैमा फिसा नैयाव साया, गिदिराव साहैगोन। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा जास्ट थांगासिनो। बेयाव बुरजायैनो नांगोन ना, बे खनसेयावनो बे जायगासिम मोनसिगोन आरोना। दा नै खालबार मोनबाय, बे खालबारखौ बारबानो सुबुनसिरि दैमाखौ मोनहैसिगोन। ओमफ्राय जों जुगार खालामनोसै, माबायदि सायो नोंथांमोननो खिथागोन। ओमफ्राय बेसेबांसिम मोनो नाखौ। फाइनालि मोनफैबाय आरो ना सानो नै जायगाखौ मोनबाय। सुबुनसिरि दैमाखौ मोनफैबाय आरो ना, बेयावनो सासिगोन दा नै। बरिया जायगा, प्लेसफ्रा मोजां नायनो नै हाजो जिङाव बरियानो। नै खुवा खुलायदों बरियानो साफानो। ओमफ्राय दा जों ना सासिगोन बिदिनो। नै सुबुनसिरि दैमायैनो आरोना, बरिया। फाइनालि नै बिदि आदार होयो आरोना लगायनानै, नै अफ्रिजों। बेनिफ्राय बिदि खायो नै टिफिनखौ, बे आथा होनानै सायो आरो दोनो आरोना। ओमफ्राय सिङाव नाया हाबसिगोन। नै दैयाव ओरै आराम सोमना दोनसिगोन। बेयाव दा अफ्रि होबाय, बिदि खायो नै। ब्रै, मोनबा, सय, सातथा जागोन। खाबाय दं दायो। लाबोबाय, लाबोनानै दा सासिगोन आरोना। दा सानो फैबाय सुबुनसिरि। फाइनालि दायो सागासिनो नै लोगोफ्रा सागासिनो। आंबो सायो, होमबाबो आं दा साथ'वाखै। मोनसे सादों, मोनसे सादों, साबाय थासिनो आरोना सानानै। ओमफ्राय 15 मिनिट बा 20 मिनिटनि उनाव नायगोन। दा दसेयावनो फिसा फिसा नांदों आरोना, बेयाव नांदों नै। आरो আছে 7टा আছে। आगर আছে नेকি, आरो 2टा আছে नेकी, 2टा। बेयाव बुरजायैनो नांदों खनसेयावनो। नाखौ मोनबायानो नै बिसिना नै बिदि फिसा फिसासो आरोना, बरियानो नै सागासिनो। सासे सागासिनो, बेयाव बेसे मोनदों नायनि र'। फाइनालि इयावबो नै मोनसे फिसा फिसा मोनदों दिनै, गिदिर गिदिर मोनाखै। गोदै आरोना, जानो बिराद बरिया। नै ना सेरसेनि बारगोन आरोना, नै एसे मोनबाय मनायाव। सेरसेसो जागोन, ओमफ्राय सेरसेसो बारगोन। नै सानानै एसे मोनबाय आरो दा फाइनालि जों फैबाय। माने आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालाम, शेयार खालामना हो, जाहाथे आंबो गोजौ फारसे आवगायनो हायो नोंथांमोननिसिम। जों ना सानानै दा रुमसिम थांसिगोन। बेनिफ्राय जों दा नाखौ मोननानै जेनेबा सेरसेनि एसे बारबाय आरो। ओमफ्राय जों दा एवनानै जाहैसिगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। नोंथांमोननिसिम बाय बाय।